माखौ गिनांगौ फालाय बे जखायसे ब्राह्मणफ्रा जोंखौ रायनो हायो नामा सोरसोलाय बे हारसाफोरा बे सर्मा तर्मा सोर बिथ' बे जायगानि थागिबि नङा जों बर'फोर बे जायगानि थागिबि फिसा जों खुलुमबाय लोगोफोर आरो गोदान मोनसे आपडेटआव गासिबो बरायनाय थालायबाय स' आसाम आयेन आफादनि स्पिकार मानगोनां बिस्वजित दैमारि सार बिथांनि सायाव गोबांथार बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोना नुगासिनो नङा होमबा जेबायदि बिथाङा आसाम आयेन आफादाव जेबायदि स्पिकार जानाय समाव गोबांथार इलिगेल खामानि मावदों एबा गोबांथार इनाय खामानि मावदों होननानै गोबांथार माने ससियेल मिडियायाव गोसारगासिनो एबा गुबुन हारिनि सुबुङा बेफोरबायदि बुंनायखौ जों नुगासिनो जे बर' सुबुङा स्पिकार जानायखायलायनो आयेन आफादा गोबां सुवा नांनानै दङ एबा सुवा नांजोब्बाय होननानै बेफोरबायदि फोरमायनायखौ जों नुदों नङा होमबा जे बेखौ उद्रायनो थाखाय बेखौ सुस्रांनो थाखाय जे कामाख्यानिफ्राय बामोन लाबोनांगोन एबा गंगा दैजों माने सुस्रांनांगोन होननानै बेफोरबायदि बुंनायखौ जों नुनो मोन्दों स' बिनि सायावनो दावराव दैखर सार नार्जारि बिथांमोना गोबांथार बाथ्रा बुंनायखौ आं होगासिनो जे बिथांमोना जेबायदि जोंखौ मुगैयोमोन एबा बिथांमोना जेबायदि गोदो जेबायदि हटेलफोराव थाङोब्ला साहा लोंनो हाबोब्ला जेबायदि बिथांमोना लोंखांनायनि उनाव बेफोर बेब'हार खालामोमोन जेबायदि बिथांमोना नासयोमोन जे बिथांमोना जे इन्जुर खावा जात दावरि खावा जात होननानै बेफोरबायदि बुङोमोन जोंफोरखौ बेफोरबायदि हटेलफोराव थाङोब्ला बेफोरबायदि मुगैयोमोन दा बिथांमोनासो दा गावसोरनि होननानै लायो एबा बिथांमोनासो दा गावसोरनि आंगो जानाय होननानै बिथांमोना बुंना लायो स' बिनि सायावबो मा फोरमाय नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय ओमफ्राय आं मोनसे भिडिअ क्लिप होनोसै दावराव दैखर सार नार्जारि बिथाङा बै एसामिस सुबुंनि सायाव मा फोरमायखो एबा मा बुंखो स' नायलांदो बिदिब्ला जय बर' हारिनि दैमारिया गावनो जाहाथे माने खेमफुथि माखौ गिनांगौ फालाय बे जखायसे ब्राह्मणफ्रा जोंखौ रायनो हायो नामा जोंनो खथ' रायबाय थायो जों बिसोरखौ आरो बे बिस्वजित दैमारिया एथ' गिदिर पजिसनाव थानाय मानसिया गावखौ जे रायबाय एथ' गाज्रि खोथा बुंबाय बे रिप्लाय होनांगौना बे बुंनांगौ बे बुंब्लासो जोंबो स्कप मोनो ना जोंबो स्कप मोनो जोंबो रायनो हायो दा ओंखायनो जों लुबैयो बिस्वजित दैमारिया गाव सिगां बुंहरदों बिनि उनाव जोंबो टेक्स होखागोन आरो जोंनिबो मोनोबो नांखाबाय बिखा बिखलो जाबो नांखाथारबाय बे आरोखि बेथ' कुइसन खालामदों जोंखौ बयबो बुंदों बिखावनानै जोंहाबो नंगौ मानो सिरि दा जोंथ' सिरि थानाय बाथ्रा गैया दा जों बुंनो नेगासिनो दंमोन दा खिन्थु जों लुबैदोंमोन मा बिस्वजित दैमारि बिथाङा गावनो बुंनांगौ फार्स्टआव मानोना बेखौ दाय होदों बिस्वजित दैमारिखौ दाय होदों बेखौ सुवा खालामबाय माबाय होननानै बुंदों करापसन खालामदों होनना बुंदों बिनि दायथ'आ बिस्वजित दैमारिनि बे गाव फार्स्टआव काउन्टार होनांगौ खिन्थु गाव जुदि दाय होजानानैबो एथ' रायजानानैबो जुदि सिरि थायोब्ला जों बुंनानै मा जानो जोंल' मानो बुंनो दा उनाव जुदि बे दाया जुदि फोरमान जायोब्ला जोंल'सो दाय जानोसै उनाव ओमफ्राय ओंखायनो गाव बुंग्रोनांगौ फार्स्टआव दा थेवबो जोङो बेखौ बुंनायाव जोङो बर' फिसा हिसाबै दुखु मोनदों लाजिनाय मोनदों जे गावनि बर' फिसा मानो आलाय सिलाय बिदि मानो बुंजानांगौ एफा मोजां पस्टआव थानाय स्पिकार पस्टआव थालायनाय मानसिया मानो बिदि बुंजानांगौ जोंहा दुखु मोनो बर' हिसाबै जों माने गाज्रि मोनो दा जोङो माने बर'फोरखौ जे गोदोनिफ्राय नासयबाय हादों मुगैबाय हादों माने बर' माने हारसाफोरनि सेरजों थांब्लानो सुवा जायो होनना बुंनाय बार नांब्लानो सुवा जायो खहाय नांब्लानो सुवा जायो बेबायदि साननाय हारसाफोरनाव दाबो दं नामा दा जों बेखौ सानबाय थायो जों दुखु मोनो रागा जोङो खुद्रिनाय फैयो आरोखि मानो जोंखौ बिदि बुंनांगौ दाबो मानो बिदि बुंनांगौ दाबो जोंखौ दाबो माने माबानो हायाखै बिसोर बे सोरसोलाय बे हारसाफोरा बे सर्मा तर्मा सोर बिथ' बे जायगानि थागिबि नङा जों बर'फोर बे जायगानि थागिबि फिसा जों आरो जों बे जायगायाव हाजार बोसोरनि सिगां जों बे जायगायाव थाबोनाय बर' माने बुरन्जिफ्रा रावबो जोंखौ माने मख'नो हायाखै बुंनो हायाखै खय हाजार बोसोराव बर'फ्रा बेयाव दंमोन बुंनो हायाखै खिन्थु बुरन्जि मोनहास'नाय समनि सिगांनिफ्रायनो बर'फ्रा बे जायगायाव दंमोन बिसोर भुमिपत्र बिसोरनि खिलन्जिया बिसोरनि एबरिजिन बे बाथ्राखौ बयबो स्वीकार खालामो दा दिनै सोरबा बुंला बे गावसोर खिलन्जिया न'बोदि आरो खिलन्जिया बे रावबो खिलन्जिया नङा बे जाय ट्राइबेलफोर बिसोरसो जोंनि जायफोर ब्रान्स बिसोर खिलन्जिया बे असमियाफ्रा ब्राह्मणफ्रा नङा बिसोरथ' बे जोंनि बर' राजा बे दुर्लभ नारायण मेस बिसोर लाना फैदों बे बामोनफोरखौ सारगर खायसे खोनोसो बे लाना फैदों बेथ' बे जायगानि थागिबि नङा बिसोरो बे दिनै बे जायगायाव बिसोर थानानै बाहेरानिफ्राय लाबोजानाय मानसिफ्रा दिनै जोंखौ एखेबारे मुगैबावो दासिमबो दिनै बे जुगाव बिसोर मुगैबावो जोंखौ माने थाजानो सुखुबावा बिसोरो सै लै खालामो दा बे खुनुदिन जानो हाया जों बेखौ सैज्य खालामा इभेन जोंना माने बड'फा अफिसारफ्रा बुंदोंमोन माने जायफ्रा माने माबा मा होनो बेखौ जायफ्रा माने खोब गरामि ब्राह्मणफोर दं असमियाफोर होनदों इउ गो बेक टु इयर कनुस इउर पेरेन्टेल केम्प होनना बुंदों बड'फा अफिसार ब्रह्मआ मानि थाखाय बुङा बेलाय बेनि थाखाय बुंदों बिसोर जोंखौ मुगैयो थाजानो सुखुवा बिसोरनि थाखायनोथ' जों मा बिनांदों ट्राइबेलफ्रा आलादा हस्टेल बिनांदों हारसाफ्रा जोंखौ थाजानो सुखुवा थाब्लानो मुगैयो बिसोरो ओंखाम जाबाबो मुगैयो
ओंखायनो जोंनो सेपारेट ट्राइबेल हस्टेल नांगौ होननाया बेनो बे रुमब्रा ब्रह्ममोना बिम्ब देउरिमोन बिनाय खालामना बेनो बेफोरनिफ्राय जाबोदों जोंनो सेपारेसन बाथ्रा जों बिसोरजों थाफानो हाया जोंखौ मुगैबाय थायो बिसोरो सै लै खालामो बेखायनो जोङो बिसोरजों थाफानो हाया होननानै बर'फ्रा जोंनो उदासन रायजो बिदों माने ट्राइबेल लेण्ड बिदों उनाव नै बड'फानि दैदेननायाव जोङो बड'लेण्ड रायजो बिदों मानि थाखाय बेफोर खारननि थाखायनो आरो दिनैबो जुदि बे रोखोम बुंबाय थायोब्ला दिनैनि बे दाबि जेरै बड'लेण्ड बिनायनि दाबि बे दाबिया जरदार जागोन बे दाबिया जरदार जागोन